फैदो बुरै नांलायबाय थानांला आसिन काति माग खावब्लि दै गिलाससे लाबलाय लांगौ र' आयं नै आयं दिनै खै थारिख आयं 21 थां आलु दालिखौनो संहैदो थां जागोन दे आयं मामि आंनो फैसा नांगौमोन मानो फैसा नांगौ नोंनोलाय नांगौ आरो आखायावनो फैसा थाइसेबो गैया आंनाव नांथारगौ आंनो बबेनिफ्राय मोनना हरनांगौ आंलाय खरसायाव दं थांलाय 200 लां बारा बुरजा लांनाङा मानसिनाव फैसायानो गैया साला रुवाथिफोरनोबो गारनांगौ हालुवाइफोरनोबो गारनांगौ साला फैसायानो फैसा दुनियायाव बेसे रानथाब खोनथाब जानानै दं बेखौ मिथिया बिसोरो मोनजादोथ' बिमा बिफानि सायाव आजादि आजादि आयै आफा गैयिनिफ्रायनो बेसेबा सिरि सिरि जाथारबाय हाजाया माथो हा सेरेब सावनानैनो न'खरखौ फोथांनांसिगोन आरो माबाहायब्रा जोंहा फिसाजोआ हाबा जानायनिफ्रायनो मा दरसि दरसि मोनथारदों आलासि जानो लिंहरनोसै खोमा खनसे आंमारगौलै बुरै माबाहाय फिसाजोनो हाबा जानायनिफ्राय खबरबो गैया दबरबो गैया जाथारदों गाबोन फुङावसो थांसै खोमा दे होमबालाय थांनानै फैदो नोंबो हारसिंबो गिलायलाङोहाय लकडाउनफोराव पुलिसफोरासो मावबा बुगारगारगोन ओमफ्राय सानैजों जमा थांसै दे आं बाहेरायाव थांना फैनो दसे थाथ' थां दा थाब फैनो बाव मासेबा बांसिनसिन दं नै आंबो बारा मोजां मोनाहाय हेब्रागोनबो महारानि फिसाजोआ खोब गावखौनो मोजांसिन बायदि मोनदियो मा जालायखो थांनि र' बिहामजो मा दावराव जागासिनो दं नै नोंनि नोंहामजो मोजाङा सानफ्रामबो केस रायबाय थायो आंखौ सिथा सानफ्रामबो दावराव जाबाय थायो नोंसोरो बिबो बिजोंसो लोगो थौ खुरबायबालाय जानोसै जाखुमानानै दोननांगौ बेदरफोरखौ हामालै बुरै खावब्लि थाथ' जों बाजाराव थांना फैनि बोरो लामाफ्राव स्टिक्स जानियाय मा जायोथाय आंनि खावब्लाखौ मा होनोथाय जालै आगे खबलि आदा खामानिखौ मोजां नै आगै आंनि लोगो फैगोन नै दिनै
महारानिया माइ ग्रांआव दोसियो गावबागाव लोगो गावबागाव संनानै जाहर र' नोंनावबा सोर फैयो ओइ मागसालाय मागसा आयौ जालाहाय ओइ मा जाखो मा जाखो दे साजुबाय मा जाखो होनदो जि मेंथारबाय मामि जानो जादो दय आंनि खावलि मोजांसो दैयाव खावलिया सिदो मामि उथिदो थांसै थारला हालाय सर माथो आंजो मामि नै आंजो आं फै माथो आं फैबा गोबाव खिथानो ना ओइ खाबलि मा दावराव जाखो ओइ खाबलि औ मा जाखो मा एसे दावरावलै नै आयं मोना दय बाजाराव थांनायाव पुलिसफोरजों खिबुनो बुना हरजादोंनो हामदों साला आंनासो खिनाय आजार थालायबाय ओइ आदा खावलायाव रायदों आयै ओंखाम खुरबाय फैद' आंहाबो कलेजाव थांनो गोबाव जागोन फै ओमफ्राय माबार फैदोहाय थौ